Morning लोगोफोर नै दा आं बाथौनि साइड बेरायदोंमोन आं जोंहानि फुल जों न'आव दं जोंहानि न'आनो ओंखारखावाखै इसे थाखा गैया नै जोंहा दाउसो आंदो नैबे दाउआ साखाथिनि माइ उदै सालायनि माइ उदै मालाय अमा बेदर एवदों हारायाव एवबाय दं खामजाया दोनो खिदोलै एवदों खामजाया खोमा आरो साथामदां बे मादै लांगोनदां नारजिसो संदों दोनफिनगोननियाव लोगोफोर ini good morning terah dede bazani loomjadang bazani loomjadang meno ini sama bazani gasuan bazana मोनबाय माझा म्हणते माझानिनो जानो दं थिखांनाया सम दे आं थिखांनांगोन र' सम प्रेम दं बेयाव थायखुमा दं संख्रियानो गोखैसो जाना नोङा आरो गोखैथार जाखानाय बाबुनो होनाय खायसेया आङो सिथासो जानो थिनो थुमनि बेरा दुमस्लायनि लोगोफोर दे थियां आरो आंखौ थिखांनो हागोन ना दे थिनो दे थियां दे Tiana. Video lah nengah. Video kalam. Jangan deh kalam. Kalam gaya. Kalam baik deh. Kalam baik. Deh. Gile. Order. Mohon. Ya. Off kalam deh. Dia off kalam sampai deh. Siang gitu mas gimana ini mas? Karena kenapa? Razana munai. Aishman, tuh sekolah kita terbaik. Apa kau? Deh, ini balak kerja nang. Balak kerja? Azan menbaile. Nomor. Nukan kana lah lagi per. Bisa tak lagi ya? Ninja kana isi. Lagi per. Sarkarinya, azan sarkarinya. Ninja kana. Dose pani खालामबाय लोगोफोर ओरैनो निउ इयारनि एसे एन्जय खालामबाय लोगोफोर टाइगार दाउआ गोलैनो हो गाबनाय नि Gina kariye nih mana akhirnya apa bom no kamu
Bitanay geraya जोंना गुवाहाटीनिफ्राय दासो फैदो लाजिदो हरसे उन्दुनो मोनाखैनो सार बुलु सारा जोंनो खाना दोंमोन अमा बेदर जाहोगोननो लोगोसे माइब्रानि दंमोन ini सासेया लाजिदो Manas tuh. Manas. Oh, Akaiman. Manas orang sih. Tuh. Jaroman. Manas sok. Ali dah lebih lah sini. Manas orang sih Akaiman Jaroman fide. Jangan. Fide. Akaiman. New Year nih mana sok? Patra, Akaiman.